जोंनि दिनै बे बड'लेण्ड बुब्लि चेनेल आरो बड'लेण्ड रादाब आरो बड'सा आर'नाइ रादाब आरो बर' खौरां एसएम निउस बड'लेण्ड टेलिभिजननिफ्राय गासै नुजाथिफैनो हानाय सार नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि जोंनि बे प्रेस मिट लानाया जाहैबाय बिनि जाहोना जाहैबाय मैया जोंनि जे दुमब्रुगुरि गामियाव गोबां भाइराल जानानै दङ। बे भाइरालानो जाहैबाय मैया जोंनि दुमब्रुगुरि गामियाव बिपिएफ दोलोयाव गोबां जइन जादों होननानै प्रेस मिडियाफोराव गोबां भाइराल जानानै दङ, भाइराल जाबाय दङ। बे भाइरालनि थाखाय आङो फंनैसो खेंफोरथि होनो थाखाय आङो दा प्रेसआव नुजानाय जाहैबाय। बेनो जाहैबाय मैया 5 तारिख खालि रबिबार दिन मैया नंगौ बिथांमोना मिटिंखौ खुंफैदों, जोंनियाव मिटिंखौ खुंफैदोंब्लाबो जोंनि जइनिं बायदिसिना बिदि एख' जेबो गैयामोन। बिथांमोना बुंदों मिटिं खुंगोन, नोंसोर गामियाव मिटिं खुङोब्ला जागा होनो हागोन। जों नोंगौ वेलकाम खालामो गासैखौबो, मिटिं खुंनाया गासैबाबो राइट दङ, गासैयाबो माबा मोनसे दङ नङा होमबा। बिनि थाखाय आरो बिनि गेजेरावनो जाहैबाय मैयानि दिनाव जा दुमब्रुगुरि गामिनिफ्राय 20 जोनो बिपिएफ दोलोआव जइनिं जादों होननानै जा ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय दङ बियो नंखाय। मानो होनोब्ला बिथांमोना मैयानि दिनाव बिथांमोना मिटिंखौ खुंफैदों हय, जोंबो बिथांमोनखौ वेलकाम खालामदों। बिनि गेजेरावनो जोंना रबिबार दिन मैया हप्तायाव जों लेबार खामला मावनानै हप्तायाव सानसे देवबार दिनाव सुटि मोनो रबिबार दिनाव। बै समाव जोंनि गामि ओनसोलनि मानसिफोरखौथ' मिथिखायो, जोंहा रबिबार दिनाव एसेबाबो लोंनाय जानाय एसे बारा जायो। बै समावनो बिथांमोना बिखौ खाबु लानानै जाय बिथांमोना बिथांमोननि माबायाव थांदों, बिथांमोनखौनो आर'नाइ होनानै बरायदों। बियो नाथाय जइनिं जानायनि एख' माबा नङा। आरो बिजों लोगोसे गोबां भाइराल खालामबाय दङ दुमब्रुगुरिनिया 20 जन जइनिं जादों, बियो नंखाय। जाय आरो साननो थाङोब्ला बिथांमोना जाय ससियेल मिडियायाव भाइराल होदों, ससियेल मिडियायाव जाय भाइराल खोथा बुंदों, खोथा बुंनायाव जाय बिथाङा बिबुंथि लाखिदों मैयानि बड'लेण्ड टेलिभिजनाव जों दहाय फुङाव नुदों, जाय बिथाङा बिबुंथि लाखिदों, बिथांनि बिबुंथि लाखिनायनि मेगनाव नायग्रा आवगोल बिथाङा बिबुंथि लाखिदोंबाबो गावनि गोसो गोथौ गाव बिबुंथि लागोन होननानै बुङाखै। बिथांनि मेगनाव नायबासो सिगोन बिथाङा जुमाय लोंनाय, बिथाङा जौ फेनानैसो बिबुंथि होदो। बिथांमोना बेफोरबायदि खाबुखौ लानानै बेफोरबायदि जोंनि बे दुमब्रुगुरि गामियाव 20 जोनो बिपिएफ दोलोआव जइन जादों होनदों, बियो नंखाय। आरो जों दिनैनिल' नङा, गोबां बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो जोङो इउपिपिएल दोलोजों नांथाब खामानि मावबोना जों दिनैसो जोंनि सरकार मोननानै जोङो निजा आथिङाव गसंनानै जों गुबुनजों बोरै सरजाबनो, बोरै जों जइन जानो। जा बुंदों बिथांमोना जइनिं जादों बियो नंखाय। आंबो दंमोन मैया बै माबायाव, नाथाय जाय बिथांमोना मिटिं गामियाव खुंफैनो सानो बिखौ जों वेलकाम खालामनानै मिटिंखौ खुंनो गोनांथि जायो। मानो होनोबाथाय गासै सोरबा राजनितिक दोलोखौ जोगारनानै जोंबो हरनो हाया। जों वेलकाम खालाम मिटिं, नाथाय जइनिं सेरेमनि बिथांमोना लागोन जों बेखौ मिथियामोन। बिथांमोना अकस्मात फैनानै सोरनोबा आर'नाइ सोनाय, सोरनोबा माबा सोनाय बिदि बानायदो। बियो जोंनि दुमब्रुगुरि गामिनिफ्राय आङो क्लियारिफिकेसन होयो, जों दुमब्रुगुरि गामिनिफ्राय बिपिएफ दोलोआव सासेबो हाबाखै आरो जइनिं जानायाबो नंखाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथि फोजोबबाय। आं मैयानि जाथायनि बिखय फंनैसो बुंनो नागिरदों। मैया जि जइनिं माबा हाबाफारि लानानै दि बिपिएफ दोलोआ फोसावदों, बे नंखाय। आरो बिथांमोना ओरैनो साधारन सावरायलायनो होननानै बा मिटिं खालामनो होननानैसो सेंग्राफोरखौ बुथुमदोंमोन। बिनि गेजेरावनो बिसोरो जायखौनो मेखौनो जबरदस्तियै आर'नाइजों बरायदों। जायनो नायनो थांदों बेखौनो आर'नाइ फालि सोदों। बिथांमोननिया जोबोर जबरदस्ति जादों। बे जइना नंखाय।
आरो जोंनिया जि रायजोफोरा थांनाय इलेक्सननिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दं आरो बि इउपिपिएल दोलोआवनो दंबाय दं आरो जोंनि रायजोनिफ्राय रावबो बिपिएफआव जयेन जायाखै आरो थांनाय नङा माब्लाबाबो आं बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनबाय दुम्रुगुरि गामिनिफ्राय रावबो बिपिएफ दोलोआव जयेन जानाय नङा आरो थांनाय नङा थांखायाबो आरो जों अरायसम इउपिपिएल सरकारा थागोन एब्लासिम जोंबो थाबायानो थागोन जै इउपिपिएलनि जै इउपिपिएल लं लिभ मन्टु सार देरहागोन इउपिपिएल लं लिभ फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय जेकेबि एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो बिएड नङाब्ला डिएलएड थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं जेकेबि एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237